लोगोफोर दाख्लैनि गामसा गोदानखौ स्र' सुनानै नै लामजोब्बाय आं दाख्लै गामसा हास'नायखौ नै गासिखौबो बेखिनियानो लोगोफोर आंनि दाख्लै गामसा दानाया नै दिनैसो सुनो सोलाबदों आरो नै स्र' सुनानै लामजोब्बाय आङो। लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर नै आंहा दा ब्रेकफास्टआव माइब्रा एवनानै जानो नागिरदों आरो नै सबाय दाखुरा एवनो नागिरदों नै लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै नै आं दा माइब्रा एवग्रोनोसै आरो नायलांबाय थादो सनाफोर। आं दा थाव सेरबाय सामब्राम एवबाय सानदे नालाय बेखौनो संनोसै आरो सबाय दाखुरा खोबहाब होयो आरो ओमफ्राय दै एसे सारस्रिनोसै मोनायाव सोमखानाय नालाय दै बुरजा होनांगौ आरो दै सारस्रि होबानो जायो। खोबहाब एरबाय थानोसै आरो दै सारस्रि लोगोफोर। खोबबानो नांसिगोन आरो दै सारस्रि एवबाय आरो आङो खोबहाब दै बुरजा होबा दैल' जायो नालाय माइब्रा दाखुरा एवनाया। लोगोफोर माइब्राया मोनबाय आंना माइब्राया जाबाय आरो आं एबार अदाबावसो एवहैबाय आरो गेसाव साहा फुदुंनोसै बरायनानै अदाबाव होफैदों आं गेसाव दै सारस्रिखांनानै बेयाव अरखियाव आराम दोननोसै आरो नै मोनबाय दसे अरखियाव दोननोसै आरो साजा सान्दि माइब्राया मोनबाय लोगोफोर सबाय दाखुराया फ्राद जाबाय आरो अरखियाव दसे दोनथ'नोसै मुजिनायनि। आङो दा साहा फुदुंनोसै आरो नै गाइखेर जानबाय आंना बहला एसे गिदिर जाबाय नै दायो संनांसिगोन बेखौ सानजौफुआव। दा ब्रेकफास्टआव साहाजों माइब्राखौनो जाग्रोनोसै ओरैजाय लाल साहा बानायनोसै नै ओरैजाय गाइखेर साहा फिसाज्लाया गाइखेर साहाजों माइब्राखौ जाया आरो लाल साहाजोंसो जायो। सापात एसे होबाय सापात सिनि होबाय बे दाउआ आंना आदार जानाया खारलायगासिनो गावजों गाव खेबलायनानै खारलांजोब्बाय आदार होदोंमोन आङो साया जाथ'वाखै आरो माइब्राया मोनबाय नै सानैसो नांबावगौ। लोगोफोर साया जाबाय आंना नै लाल सायाबो जाबाय गाइखेर सायाबो जाबाय नै लुनानै लानोसैलाय लोगोफोर साया जाबाय लुनोसै लोगोफोर। ओइ मा जि दाबाय थाखो नोंसोरलाय ओइ बायगोन नै थारखौ खुख्रावगासिनो फिसाजोआ साहा लुनोसै आंहा ओइ दलथा नानि
नै लोगोफोर आङो साहाखौ लुखांबाय नै एसे माइब्राखौ बाहायनानै लाबाय आरो साहा लोंसै नै लोगोफोर जोंहा फुंनि साहा लोंदों आरो नै माइब्राजों साहा नै बिमा फिसा साहा लोंबाय जोंहा लोगोफोर नै नानिनोबो आलदा होदोंमोन आङो गावनिखौ जायानो बिमाजोंसो जाफाबाय बिहा नै बिमा फिसा साहा लोंगासिनो जोंहा सनाफोर माइब्राजों साहा खाजाया जि जोम सुनसै लोगोफोर नै लोगोफोर दाख्लैनि गामसा गोदानखौ स्र' सुनानै नै लामजोब्बाय आं दाख्लै गामसा हास'नायखौ नै गासिखौबो नै बेखिनियानो लोगोफोर आंनि दाख्लै गामसा दानाया नै दिनैसो सुनो सोलाबदों आरो नै स्र' सुनानै लामजोब्बाय आङो आराम सुनानै फोरानजोब्बाय आङो सनाफोर दानाय गामसाया नै लोगोफोर मैगं खानोसै आंहा लोगोफोर बहल मैगं नै बहल फिथाइ नै लोगोफोर नै थाइदों आरो एसे नै स्लद स्लदथार मैगं खादों लोगोफोर बहल नैथिंबो दंबावो खादासिम मोनबाय नै बहल खानाया जोंहा बहल मैगं मोनबाय नै संसै लोगोफोर बहल नै थास' आथिं जारि मैगं हाखांजोब्बाय आं लोगोफोर संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आंहा नै थास' आथिंजों जारि संगोन आरो ओमफ्राय बहल सयाबिन अमा बेदर फ्राय संसिगोन आरो नै थास' आथिंखौ आराम सुनानै लाखाबाय बहलखौबो सुनानै लाबाय नै पियास रेडि गासिबो संसै लोगोफोर नै बेबो जरायनानै लाखाबाय आङो बहलाव होनाय सयाबिनखौ एवग्रोनोसै बहल सयाबिन ओमफ्राय थास' आथिं ओमफ्राय अमा बेदर फ्राय आरो सयाबिनखौ एवदोंहाय लोगोफोर सयाबिन एवनाय जाबाय आंना बहलाव होना सयाबिनखौ एवखांनानै दोनग्रोनोसै आरो जाबाय बोखांनोसै आङो थावनिफ्राय बहल ओंख्रि संनोसै सयाबिन एवखांबाय साराय एसे जाथारनोसै एवखांबाय बहला दहाय साराय एसे जानाय अमा बेदरखौ एवबाय आंहा लोगोफोर जा मोजां एवखाबाय आरो मस्ला मस्लि होनानै एवथ्रमनायावनो एसे मोजोमदों नालाय नै एसे थाव गबाय अमा बेदर जानोसैलाय आरो दिनैहाय थास' आथिं संबाय एबार थास' आथिं फ्राय एवनोसै थास' आथिं फ्रायखौ एवबाय थास' आथिङा रबहांबाय आंना लोगोफोर एसे खोबहाबावनोसै ओमफ्राय दै गुदुं होनोसै एसे आङो फाजासो खालामगोन नालाय थास' नै लोगोफोर बहल सयाबिन ओंख्रिया मोनबाय आंना